Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोदानै बरायफिनलायबाय. So दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ नङा एक्चुअली. आं बोसोरथाम सिगां मोनसे शर्ट स्टोरीनि भिडिअ बानायदोंमोन, माने कमेडि शर्ट कमेडि भिडिअ. So बेखौनो नोंथांमोननो आङो लाबोफिननो नागिरदों. बोसोरथाम सिगां बानायदोंमोन आरो गोजां बोथोर टाइमाव. जेब्ला माने गोजांनानै मानसिफोरा दुगैनो बायो, बैबायदियाव आङो बे भिडिअखौ बानायदोंमोन गथ'फोरजों लानानै. स' नोंथांमोना नायलांबा मोजाङै बुजिमोनसिगोन. सोर सोर नायदों मिथिया, बुहुदानो नायदोंमोन आगोलो मोनसे बेलेग चेनेलाव, खिन्थु आं नैबेखौ भिडिअखौ बे चेनेलाव लाफिननो नागिरदों आरो. स' लोगोफोर नायलांदो. हेलौ, ओइ दायो लोगो हमगोन दे. मा इखौनो बुंबाय थायो, दायो लोगो हमनानै माबादो रायलायगोन. ओइ बेलासे समायाव दायो. ओइ फाग्ला दुगैहैथार, माइथा मानसियानो सिखा सिखा मोनामजोबथारबाय दख'. दिनै नों दुगैयाबा आं ओंखामखौनो नोंनो होआ आङो. दुगैहैथार माखारे. ओइ दुगैया आङो गोजांनायाव, ओरैनो गोजांखाबाय थादों मानसिया. ओइ नोंखौ नाखै र', नोंखौ नाखै. दायो लोगो हमगोन दे दोन. दायो लोगो हमगोन. जालालै एसां दुगैथिंबाय थायो साला बानायफोराव दुगैनायाव. आयौलै आयौ, आयौलै आयौ. ओइ गथ'फोर मा गेलेदोंलै? अन्थाइ नाखैना, गेलेना अन्थाइ. जेब्लाबो दुगैनोल' थिनबाय थायो, दुगैनो बानायाव. मोजाङै साला सालायलाङो बिगुरानो. मा राहा दंबावोब्रा पारमानेन्ट दुगैनो मोनो साला? भाबिनानै मोनला एक पारमानेन्ट दुगैनो मोनि माबा मोनसे बुस्थु मोनलाय होनबा. गुस्थारदोंलै जालालै दुगैथारालां माबा मोनसे भाबिनि र'. मायबा नङा मायबा मोनसे आयदा दिहुनथारनांगोन नङा दुगैनो बानायाव. आयदा मोनबाय र'. ओइ गथ'फोर जाबाय फैनाय. ओइ नोंसोरबो दुगैनो बायोना? आंनियाव बिराद मोजां आयदा दङ मोनसे. नोंसोरो खानसेबो दुगैनो गोनां जानाय नंला, मिथिगौ? आं बुंनाय बुं जागोन ना? आं बुंनाय बुं दे. नोरै बुंनांगोन माने जों बिदि बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया होननानै. नोंसोरो मात्र दुगैया होनना बुंनांगोन दे. आं बुंगोन बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया होनबा नोंसोरो जों दुगैया होन दे. आं बुंनाय बुंमारगोन ना? दिनैनिफ्राय नोंसोरो दुगैनो गोनां दरकार गैखाला, जागोन ना? बुं दे, होलांसै एकदम. बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया, बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया, येस बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया. आरो गोसाबाव खोनाबावथो, बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया, बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया, बड'लेण्ड मोनाबा जों दुगैया. Yeah.